एखे नै दा ओंखारबाय जोंनि ग्रुपआ हिज्रा ग्रुप जोंना देन्जारसो नै एखे हेभि हेभि गोजा नै नैबे सासे हिज्रा नैबे बो जोंना हिनजाव जानाय ओरै नाय अ अ नैबे जाया मालिकआ दिनै हरबाय आरो ओइ नै माइरं एसे हरबाय फैसा एसे हरबाय अननानै। नैबे जोंहा बाजै एखे सासेल' हिनजाव नै बाजै दं नै टेनसनानो गैया बिराद रंजानांगौ दे। धन्यबाद धन्यबाद থাকিल বিহুৰ নামত সময় বহুত। অঁ, thank you. बैसागुनि भाइ नै मोसागासिनो बयबो। जय बैसागु बोथोरनि, जय बैसागु बोथोरनि। जाखिनि हायो थाइसे थाइनै बैसागुनि नामाव हरबाय। बिथांमोना मोसाफैदोंमोन नै बयबो ज'नो। नै दा जा गरनैसो मोनो मोनसे मोननै एसे बे बस्था। जागासिनो दं आरो नै। बे बस्था। मोजां माबाखादै फट' खेब मादैखौ। नैबे मादैयानो आरो जोंना। मादैखौ मोजां नाय। मोसानोबा जौखौ हरदो एबार एसे। जाथ'लायबाय। मैयानो होजोब्बाय। दा आदाया बोर होनांगौ जोंखौ। जों दा आदानाव मोसाफैदों। आदा बाजैया गोबाव समसिम थांनानै थानो थाखाय बोर होनांगौ, जायनि जाहोनाव नेक्स्ट बोसोरसिम बोसोर बोसोर जोङो बैसागु मोसानो मोनथों। जों नाङा फैसाबो नाङा ओरैनो जौसो लोंनो। नोंसोर दा थाब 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 खुलुमना फै। बिहु फालि गांसेखौ बिदा बिदाखा। बोल। फुलायबाल बुरजा। दे फैदो नोङो फैदो सिखारदोथ'। हौवाफिनदो नालाय बियो। सिखारदो दे। मा होलाबायबाय आं। दे बाजै फैदो। थ' थ' थ'। दिनै आं लंपेन्ट गानदों उफाय गैया। रावखौबो लाजि खालामबाय रावखौबो।